हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि दिनैनि गोदान भिडिअ बरायबाय आसा खालाम नोंथांमोना दासान्दि गासैबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ गोबाङानो हगारबाय आंहा दिनै उनावसो नाथाय आङो लाबोनोबो गोसो गैयामोन बुंनोबो गोसो गैयामोन थेवबो माने बिथां सारखौ जों गासैबो नायनाय नालाय माने आंबो दिनै फंनैसो खोथा बुंनोसै भाइरालनि खोथाखौनो जेनेबा दिनै सासेल' नङा सानैल' नङा गोबां मानसियानो भाइराल जालांबाय नाथाय सोरबायदि मानसिया जाय मानसिया सिनायजानाय ससियेल मिडियायाव ओंखारग्रा नङा होनबा मिथिसार जानाय बैफोर बायदि मानसियासो बांसिन भाइराल जागासिनो दङ बेफोर माबोरै माने सासे मुंदांखा मानसिखौ लासिंसिं खालामनो हायोब्ला माने बैफोरबायदि जायो दिनै लासिंसिं खालामनायाथ' दे उननि खोथाबाव गोजाननि खोथा नङा होमबा बे भाइराल जानाया बोरै जायो बेफोर आं सानो आरोना बेफोरो गाव गावनि सायाव मानो होनब्ला दिनै बेसेबा बोसोरनि सिगां जेम्सजों आरो गेमस्रिजोंबो जाखांबाय नङा होमबा बेवहाय सोर हेंगारदों जेम्सआसो हेंगारदों नङा होमबा बेहाय माबोरै जालायखो बेबो मा होनो दिनै बुंनांगौ खोथा नङामोन बियो दिनैनि समाव थांखांनाय खोथा नालाय नाथाय आं थेवब्लाबो बेखौ गोसोखांदों बै दिनैनि जानायाबो बैसोरनि बायदिनो जादों जेनेबा बिथांमोना सानैजों गोसथोलायमोन दा गोसथोलायनाय बायदि बायदि जालांबाय नङा होमबा बेवहाय सिख्लाया एरायबाय सिख्लाया एरायनायनि उनाव दिनै सेंग्राया सहायनो हायैयाव दिनै सेंग्राया खालामना होबाय बेवहायनो जालांबाय नङा होमबा बेवहाय दाया सोरनि सानैनिबो दङ दिनैबो मा होनो बिथां मैखोम सारनि बेलायावबो बिदिनो जादों माने आंनि साननायाव जेनेबा बिथांमोना बास लोगो बा माबा मोनसे गावसोरनि पार्सनेल खोथा नाथाय बेवहाय सहायलायनो हायैयाव सोरबा सासेया हगारबाय नङा होमबा बेफोरबायदिनो जालाङो आरोना भाइराला ओरैनो जाया भाइराला ओरैनो जाया रावबो रावनिबो मबाइलखौ लानानै बिथांमोनखौ भाइराल खालामनि होननानै रावबो खालामा बेफोरो गाव गावनि सायावसो आरोना गावसोर हेंगारना लायाबा सोर सानैनि गेजेराव सोरबा सासेया हगारोबा बेवहायनो जालांबाय आरोना दा खोथाया बिदिनो भाइराला सासे हेगारबानो माने दानि जुगाथ' न'खरसेयाव हमनानै लाबाय साब्रै नङा होमबा न'खरसेयाव साब्रै मानसि थायो बेवहाय साब्रैनि गेजेराव गंनै एन्ड्रइड मबाइल थायो बेहाय जों मोननो मोनखागोन सोरबा सासेया हगारबाय बेवहायनो जालायबाय सोरबा सासेनि लोगोआ 100 जन दङबाबो 50 जना हगारबाय बिदिनो माने बांलाङो आरोना दिनैनि दिनाथ' मा होनो मबाइलनि जुग इन्टारनेटनि जुग नङा होमबा बेवहाय गोरोन्थि जायोब्ला आंखौ आंगोनि बर' इउटुबार होननानै निमाहा होबानो जाबाय दा आङो रावखौबो दसिनो थाङा बा बिनि गोरोन्थि आं बुंनोबो थाङा बेवहाय सानैनिबो गोरोन्थि दङ होननानै आं सानो आरो रायजो राजानो बिथांमोनाबो साननांगौ जानांगौ माने फैसानि खोथाखौथ' बुंनो थाङोबा हरग्रायाबो हरामोनबा लांग्रायाबो लांनो हाया जुदि लांग्रायाबो बियो हरामोनबा लांग्रायाबो लांनो मोनामोन आरो हरग्रायाबो बियो बियामोनबा हरनो हानाय नङामोन बिदि जायो आरोना दा खोथाया सानैनिबो गोरोन्थि दं होननानै माने आं सानो आरो बिथां मैखोम सारखौ बड'लेण्ड नखरनिफ्राय होखारबाय होननाबो मिथिनो मोननाय जादों दा जायखिजाया हिन्जाव गोदान लानाय खोथा बेखौबो खायसे इउटुबारफोरा बुंदों बा हिन्जाव गोदान लानायनि खोथाया ओरैबायदि दिनै बिथाङा सासे मुंदांखा मानसि नङा होमबा निउसनि नङाना रादाबनि बे मुंदांखा मानसिखाय भाइराल जाबाय हिन्जाव गोदान लानायनि नङा होमबा नाथाय हिन्जाव गोदान लानाय खोथाया ओरैबायदि दा आं बिथांखौ लाबो होनना बुङा लाना हाबो होननानै बुङा मानो होनबा हिन्जाव गोदान लानाय हुदाया माने जों बर'नावल' नङा गासै मानसिनावबो दङ माने गासैनियावबो गैया
गासै हारिनि मानसिनावबो दङ खायसे खायसे आरो बियो गोदोनिफ्रायनो जाबोनाय। दिनै बिथाङा मुंदांखाखायसो बिथांखौ मिथिबाय हिन्जाव गोदान लानो नागिरनाय। नाथाय फिसा फेनला मानसिफ्राबोथ' लानाय दङ, सोरबा साथामहालागै लानाय दङ। नाथाय बिथांमोनखौ रावबो सिनाया। मानो होनब्ला बिथांमोना ससियेल मिडियायाव ओंखारा। दिनै मैखोम सारा मिथिजानाय, बिनिखायनो दिनै भाइरेल जाबाय नङा होमबा? बिदि जायो। दा जाहोनो हायोबा लाबाबोलाय माथो जानो नङा होमबा? गाव गावसो जाहोगोन। नों आंथ' जाहोनो नाङा नङा होमबा? बिनिखायनो माने जाहोनो हायोबा बे गावनि खोथासै। बा आं बुङाखै जे नोंथांमोन रायजो राजा नोंथांमोन, आं बुङाखै लाथों नङा होमबा? नाथाय जाय जाहोनो हायो बा हिन्जाव सासेजोंनो सोरबा जानो लुबैया, सोरबा सानैजों जानो लुबैयो रायजोखौ नङा होमबा? आरो बेवहाय माने एसेबां खर' सानांगौनि खोथा गैया आरोना रायजो राजा नोंथांमोनाबो। हिन्जाव गोदान लानायनि खोथा बुङोब्ला बे गावनि पार्सनेल खोथा। दिनै सासे मानसिनियाव 100नि गेजेराव 1% माबा थायो आरो गाज्रि हुदाया थायो। दा बिथाङा हारि फोसाबनो दिनै बेफोरबायदि रादाबनि CEO जाबाय नङा होमबा? दा बेफोरबायदि बिनि बे फैसा हरनाय लाबनाय माबा गदाय लानाय बेफोरो माने बिनि पार्सनेल खोथा नङा होमबा? बे मोनसे बिनि गाज्रि हुदा जाबाय। आरो सोरबा दिनै ससियेल मिडियायाव ओंखारियाबो गाज्रि हुदा थायो। बे हारिखौ फोसाबनो रोङा, हारिखौ गाज्रि मोनो। नाथाय बिहा न'खरखौ ओरैबायदि सामलायनो हायो बा रायजोनि थाखाय मोजां खामानि मावो नङा होमबा? बेफोरबायदि जायो। सासे पन्डित बा सासे फुजारि मानसिनाबो गाज्रि गियानि 1% थायो आरोना, 1% थायो। बेखौ जोङो बुंनांगौनि खोथायानो गैया, माने गासिबो जों मिथिखायो नङा होमबा? दा आंनाव माबा मोनसे गाज्रि माने गुन थानो हानाय आरोना मोनसेबाबो बेफोरबायदि जायो आरोना। गरमथारबो ओमफ्राय सान्दुं गोसाबो। दा खोथायाथ' बुंबा ओरैबायदि माने ओंखारबाय थागोन भाइरेल खालामबा भाइरेलानो जाबाय थागोन माने सानफ्रोमबो नङा होमबा? दा बेनो आरोना बिथांखौ रादाबनिफ्रायबो एरख'नाय जाहैबाय। दा बिथाङा गाज्रि नोजोराव, समाजनि माने गाज्रि नोजोराव गोग्लैबाय आरोना। दा बुंनो थाङोबाथ' आंनि मथेथ' बिथाङाल' गाज्रि नङा, गोबां हौवाफोर दङ बिसोरखौ नुनो मोना। दिनै बिथाङा मुंदांखाखाय बिथांखौ भाइरेल खालामनो थाबाय। दा आं बिथांनि साइडबो जाना बुङाखै बा हिन्जावसानि साइडबो जाना बुङाखै। हिन्जावसायाबो जानो हागौ ओरैनो टाइम पासबो खालामदो जानो हागौ आरो जाथारगोनबो जानो हागौ। दा बिसोरनि रावनिबो गोसोखौ मिथिया। दिनै सासे हौवा हिन्जाव गंसे न'खराव थानाय गावनि हौवा हिन्जावजोंनो मा होनो गोसोखौनो रावबो नायनो हाया नङा होमबा? बेफोरबायदि जायो। दा बेथ' गोजाननि खोथा नङा होमबा? जोंबो दिनै मोखांजों मोखां नुलायाखै, दिनै भाइरेलसो जागासिनो नङा होमबा? बिदिनो आरोना नोंथांमोन। दा दुखुनांथाव खोथाया बिदिनो आरोना। दुखुनांथाव खोथाया बेनोदि नोंथांमोन, जोंनि हारिनि गेजेराव बेफोरबायदिया जोबनानै थाङा। आं सानो आरोना जोबनायखौ लुबैयो आंबो, आरो जों गासैबो लुबैयो जोबनायखौ, बेफोरबायदि केलेंकारि बा बायदिसिना बायदि जालायनायखौ। नाथाय जोबनानै थाङा। बे बुहुमाव जों जेसेबांखि थांना थागोन नङा होमबा? नुलांबायानो थागोन माबोरै जायो नङा होमबा? नाथाय जोंनि बर'नि गेजेरावल' बिदि जाया, गुबुन हारिनि गुबुन जाथिनि मानसिफोरनोबो जायो। नाथाय जोंनि हारिया बांसिन एसेयावनो एसे भाइरेल खालामो, एसेयावनो एसे माबा जालायो। दा भाइरेल खालामनायाबो नों आं जों इउटुबारफोरा हगारनायखौबो गाज्रि दामोन। मानो होनबा बे भाइरेला सोरबा इउटुबारा जे बेनि न'आव थांनानै बिनि मबाइलखौ सेख'नानै बिनि कल रेकर्डखौ हगारगोन बे नङा। बे गावसो हगारना लानानै दिनै इउटुबारफोरा मोननानै बा सोरबाया मोननानै दिनै हगारनाय। बेनिखायनो इउटुबारफोरखौबो गाज्रि दामोन हगारनायखौ। मानो होनोबा इउटुबारनि नङा बेफोरो माबाफोरा। दा गाव सोरबा सासेया हेंगारनायखायसो बेफोरबायदि गोसारबाय नङा होमबा? बे गावनि सायावसो आरोना। दा बेनिखायनो माने गोबां बेखौ रिपिट खालाम हगारनो नांला बायदि आं मोनो इउटुबारखौ।
नोंथांखौबो आं खावलायो मानो होनबा जेसेबांनो हेंगारगोन एसेबांनो ओंखारबाय थागोन खोथाया जोबनो थाङा जोंनि जिउआ जोबागौ मानि जोंनि खोथायाबो जोबनानै थाङा बेनिखायनो आं गासैखौबो खावलायो बांद्राय भाइरेल खालामलायबाय थायोबा बिदिनो जोबनानै थांनाय नङा जोंनि दावरावा जोंनि हारिनि दावरावा बेनिखायनो आं लुबैयो जे माने जों हारिनि रायजो राजानि गासैनिबो जों सान्तिखौ लुबैदों गावबा गाव सिरिथा नङा होमबा बेफोर पार्सनेल खोथा बेफोर बिदिनो ससियेल मिडियायाव भाइरेल खालामलायबाय थायोबा बे सल्भ जाया बेखौ गावसोर रायजो राजाजों मोगा मोगि रायलायनानै माबा मोनसे खालामनानैसो सल्भ खालामनांगोन दा बेखिनियानोसै आंनि बुंनांगौआ आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जाबायबा आंखौ गावनि आंगोनि बर' फिसा होननानै निमाहा होबानो जाबाय गोजोन्थों जै बर' हारि